जोङो गोलाव सम जों संग्राम खालामबोबाय हारिनि गोबां जोङो सुबुंफोरखौ जोंनि संग्रामाव जों बाहागो लाहोबाय जोंनि गोबांथार बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बर' हानि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय गावनि आगोमा थै जिउखौ जिहेतु बावबोबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै गुबुन गुबुन जिल्ला एबा गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो मिटिं लाबाय थानाय जादों बे नंगौ सैथो बाथ्रा जाहोनानो जाहैबाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जोङो गोरा गोख्रोङै जोङो खालामनो जों हास्थायगासिनो दङ ओरैनो जों दुरबल नंखाया जों गोरा गोख्रोंखा आरो जोंहा जिखिनि माने बोलोफोर दङ बेखौ जोङो बांनायनिफ्राय बांहोनो नागिरदों खारनानो जाहैबाय जोंहा जारिमिनखौ नायफाफिननांगौनि जाहोनफोर दङ जोङो गोलाव सम जों संग्राम खालामबोबाय हारिनि गोबां जोङो सुबुंफोरखौ जोंनि संग्रामाव जों बाहागो लाहोबाय जोंनि गोबांथार बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बर' हानि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय गावनि आगोमा थै जिउखौ जिहेतु बावबोबाय बिथांमोननि सायाव नायफिननानै जोंहा जारिमिननि सायाव नायफाफिननानै जोंहा खामानि मावनांगौनि थाखाय गोबांथार बिबान दङ दिनैबो खारन जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों लुबैयै सुक्तिखौ खालामनांनायनि उनाव जोङो डिसबेन्ड जाखांनानै जोंहा खामानिफ्रा बांदों आरो बेयावहाय जोङो डेम'क्रेटिक मोनसे प्लेटफर्म हिसाबै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों दानानै लादों आरो बिब्दिहाय जों बेखौ बांसिननिख्रुइ बांसिन गोरा गोख्रों खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव बिब्दि सावरायमेलखौ लानाय जादों दिनै जोङो जोंनि थांखि हिसाबै बुङोब्ला जोङो मानसिनि मोजांनि थाखाय जौगानाय आरो हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगालांनायनि थाखाय खामानि मावनो बेहा जोंहा थांखि दंखायो आरो समाजाव नुजानाय गासै माने गाज्रि माने समाजनि आखुथायफोरा समाजाव थाफायोब्ला जोङो हारि हिसाबै लोरबां जागोन मानसि हिसाबै लोरबां जागोन बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावदों जेरै उदालगुरियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ गान्जानि सायाव ड्राग्सनि सायाव चाइल्ड मेरेजनि एगेन्स्टआव आरो पिकनिक स्पटफोराव जायफोराव जोंनि छात्रफोरा जायफोरा जोंनि भबिष्यतनि इन्जिनियार डक्टर बिथांमोन बायदि छात्रफोरा थांनानै जुमाय लोंनानै गावनि केरियारखौ होसोनांगौआव उनफाफिनना थानायखौ नुनानै गोबांथार खामानि मावदों थ' बेबायदिनो जोङो गोबांथार थांखिफोरखौ लानानै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन बेफोरनो दिनै जोंनि खामानि थारैनो जोंनि जि जेंनामोन जायहा माने एग्रिमेन्टनि गेजेरजों एकर्डनि गेजेरजों जोबनानै फैनांगौमोन दिनै बियो जोंहा जोबाखैमोन जोंनि एनडिएफबिनि गोबांथार जेंनाफोर दिनै गोबाङा गासैबो मोनथिखागौ जोंहा केस उइथड्र जायाखैमोन जेलाव थानायफ्रा उदां जायाखैमोन जोंनि जेसेबांखिनि क्लजफोर दङ जोंनि जेसेबांखिनि जेंनाफोर दङ बिनि सायाव जोङो 100% डे एन्ड नाइट फकास खालामनानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खामानि मावबाय थादों आरो खोब पजिटिभलि माने मोनसे लामाजों आवगायगासिनो दङ जोंनि गासैबो जेंनाफोरा जोबनानै फैगोन आसा खालामदों जाय दैदेनगिरिफोरा दिनै जोंखौ सहाय खालामबाय थादों गभर्नमेन्टआव थानानै बेफोरखौ जोङो टाइमआव जोङो नामजों लोगोसे हारिनि गेजेराव जोङो डिक्लेयार खालामगोन बेखौ जोंहा सिन्थायाव जोंनाव दंसै आरो फैबाय थानाय समफ्राव जोंखौ सोर सहाय खालामदों सोर क्रेडिट लादों सोर थगायदों सोर गाथेनानै दोनदों बेखौ जों समाव फोरमायगासिनो दङ खिन्थु जोंनि जि जेंना बियो दिनै सुस्राजानायनि लामायाव एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि नाजानायाव आं दिनै बेयाव हांख्रायनानै लिंहरजादों बेयाव बाहागो लाफैनानै आं जोबोद मोजां मोनदों दिनै जों जि हलाव जों मिटिं जिरायदों बेयाव सियारा आबुं जादों आरो थोआखै बाहेरायावबो जिरायनो गोनां जादों बेजों जों फोरमान जायो बे सावगारिया रोखायै फोरमायदों जे निसिमा हिसाबै बारग' एनडिएफबिफोरा गोरा गोख्रोङै खौसेयै दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिजोंनो गोरा गोख्रोङै दङ होननानै आङो फोरमायनो हास्थायो आमथिखा बिटिनि आरो गामिया बिदिनो नामा आंना रमायना लायो आफानाव आरो आङो अरिजिनेला रनेला आरो रमेला मा सनावहाय आफानाव हाबनायमोन आं सना 2002आव आङो थांदोंमोन ओमफ्राय जोङो 18 बेसआवहाय जोङो ट्रेनिं लादों बांलादेशआव माबायदि ट्रेनिं होनाय जायो जोंना बिदिनो ओरैनो जास्टनि ओरैनो माबाल' लायो आरो बांद्राय माबाफोरबायदि लाया आरो हौवाफोरनि ओरैहाय मेन माबा लायो अरिजिनेल माबा लायो जोंना बेबायदि नङा आरो एसे नर्मेलै एसे लेडिस आर्मि हिसाबै साबेसेसो दङ नोंसिनाव दा बेखौनोथ' जों 30-40 जना बेफोरबायदि दङमोन दा हाबा जानानै दा आलादा जाजोब्बाय केस जानायफोर दङ जोंना बिदिनो माबामोन दङ सिंखावरिमोन दङमोन हायनामोन दङमोन दा बिदिनो हाल खदालफोरजों मावनानै जायो आरो जेबो माबा गैया बिदिनो आङो
सि दायो सि दानानै मोनसे बिदिनो एसे एनै फाननानै आङो जागासिनो सोलिनानै दङ आरो दा बिदिनो खौराङाथ' दा जोंहा जेबो खौराङाथ' गैयामोन दा नै बिदिनो दिनैहाय मोनसे बेसरामनि मिटिं जायो होननानै खबर मोननायखाय आङो बेयावहाय जन लाफैदोंमोन आरो दा रिहाबिलि माबाखौथ' जोंहा मोनाखै माने भेरिफिकेसना फैगासिनो फैयो ओमफ्राय दा 3-4 बोसोरानो जाबाय दा मोनाखै आरो बेनिखायनो आङो सरकारनाव एसे खावलायनाय जायो जेन' सरकारा जोंनोहाय एसे अनसुंथाइ हरोब्ला माने भेरिफिकेसनखौ होयोबा मोजां जागौ होननानै आं आसा खालामो आरो